वेलकाम टू भैरबकुंड इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइखौ बरायनायजों लोगोसे जों साफ्रोमखौ बरायदों भैरबकुंड नैबे लावखार ओंखाम जाग्रा थावनि भैरबकुंड नैबे पिकनिक स्पटआ दा बेयाव आङो दंफैयो दायो भैरबकुंड उदालगुरि जिल्लानि आसामनिनो मुंदांखासिन सेथि नाम्बाराव थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनि एबा पिकनिक स्पट भैरबकुंड जेराव गोबां रोजा रोजा लाख लाख सुबुंफोरा दिनै बेयाव जथुम जाफैदों बेयाव लावखार ओंखाम जाफैदों बेरायफैदों दावबायफैदों बेबायदि दावबायनाय थावलियाव जोङो दंफैयो दायो आं बे समाव दिन्थिनो खावलायगोन जोंनि केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन आङो गोबां गारिफोर बेयाव लाइन जानानै दङ गोबां होंगो दोंगो गारि आरो मानसिनि लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव लावखार ओंखाम जानो लोगोसे आरो दावबायारि बिथांमोननि गोबां होंगो दोंगोखौ जों बेयाव समाव नुनो मोन्दों बेजों लोगोसे नैबेयाव जों हाथाइसालिबो जों नुनो मोन्दों जेराव गोबां माने रायजो राजाफ्रा बेयाव लावखार ओंखाम जाफैनायजों लोगोसे दावबायफैनायजों लोगोसे गोबां बेयाव जि सुबिदा नांगौ बे सुबिदाफोरखौ बेयाव मोननो हानायनि बे थासारिया बेयाव दङ दा बेयाव गोबां रायजोफ्रा लोब लोब फैनानै बेयाव दावबायफैदों आरो बिथांमोननि गोजोननाय जिथु जोङो नुनो मोन्दों खुसि रंजानायखौ जों नुनो मोन्दों बोसोर गोदानखौ बयबो बरायनानै बे थावनियाव बोसोरनि गिबि सानाव बयबो रंजानाय बोसोरनि बोसोरसेया मोजाङै बारलांनायनि मुङाव जिथु रंजानाय बे रंजानायखौ जों जाफैनाय बा दावबायफैनायखौ जों नुनो मोन्दों नोंथांमोना मिथिगोन आङो केमेरामेन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायगोन आंनि उनजों दङ नैबे माइब्रा हाजो जाय मोनसे हाजोआ जारिमिन मोनसे दङ बेयाव बे जारिमिन मोनसे बेयाव माने दङ बेयाव बे माइब्रा हाजोनि मोनसे जारिमिन दङ बेखौ नोंथांमोना नुनो हादों नायनो मोन्दों बेयाव जेसेबां दै गिदिर फैयोब्लाबो नैबे दैमाया गिदिर फैयोब्लाबो बे हाजोआ दिनैसिमबो गुगानानै थाङाखै दिनैसिमबो बियो बेबायदिनो थोंगोरैनो दंबाय थायो बेखौ नोंथांमोना नायनो हागोन गोबां गुबुन गुबुन जायगानिफ्राय बिथांमोना फैनानै दिनै बेयाव पिकनिक जानो फैदों बिथांमोननिफ्राय जों मिथिबावनो हास्थायगोन প্ৰথমতে নৱবৰ্ষৰ শুভেচ্ছা জনালোঁ আপোনাকো জনালোঁ ক'ৰ পৰা আহিছে আপোনালোকে আমি নলবাৰীৰ পৰা আহিছোঁ ফেমিলি আহিছে আমি ফেমিলি আমাৰ লগ লাগি আহিছোঁ বাজনীৰ পৰা কেনেকুৱা লাগিলে ভৈৰৱকুণ্ডত আহি বহুত ভাল লাগিছে আগতো আহিছিলে নাই আগতে আমি যেতিয়া কলেজত পঢ়িছিলোঁ তেতিয়া আহিছোঁ এবাৰ মনত পৰিছে আৰু আজিৰ দিনটো কেনেকুৱা তেতিয়া গেডাৰিংটো অলপ কম আছিলে আজি গেডাৰিংটো অলপ পৰিৱেশটো ভাল লাগিছে চাফ চিকুণতাটো আছে ভাল লাগিছে ইয়াত ফেমিলি আহিব পৰা তেনেকুৱা আছে পৰিৱেশটো আছে কিবা অসুবিধা লাগিছে নেকি নাই অসুবিধা আৰু আগন্তুক যোনে আহিব বিচাৰে তেওঁলোকক কি আহিবলৈ ক'ম আৰু মইতো দুবাৰ আহিলোঁ তেনেকৈ আমি আগতো অহা মানুহ আমাৰ গাড়ীতে যে আহিছে কৈছে আগতে গৈছোঁ এতিয়াও যাম মানে মন কৰে ইয়ালৈ আহিবলৈ চবেই আহিব পাৰে ইয়াত কি উপভোগ কৰিলে আপোনালোকে সৌন্দৰ্য তেনেকুৱা এতিয়া চাৰিওপিনে পাহাৰৰ যিটো সৌন্দৰ্য সেই সৌন্দৰ্যটো উপভোগ কৰিব পাৰি নদীৰ পানী খচি পাৰ হ'ব পাৰি আছে দুটা বৰ্ডাৰ অৰুণাচল বৰ্ডাৰ আছে আৰু এইটো ভূটান এই বৰ্ডাৰ দুটা চাইছে মানুহে বৰ্ডাৰৰ ওপৰত মানুহ এটা ধাৰণা আহিছে কমিটিক কিবা আহ্বান কৰিব বিচাৰে নেকি কালৈ কমিটিলৈ তেখেতসকলৰ চাফ চিকুণতাও ৰক্ষা কৰিছে সেইটো এটা তেখেতসকলক মানে ধন্যবাদ দিছোঁ আৰু পানীৰ ব্যৱস্থাটোতো ব্যৱস্থা যিহেতু ৰানিং ৱাটাৰ কৰিব নোৱাৰে যদি পানীৰ ব্যৱস্থাটো ৰানিং হৈ যায় তেতিয়া মানুহ কিন্তু আৰাম পাব আৰু খোৱা পানী ঠিক আছে नंगौ बिथांमोना फोरमायदों जे लोंनाय दैखौ बिथांमोना कमिटि नैबे जे सामलाय आफाद बे पिकनिक स्पटखौ बे सामलाय आफादनिफ्राय जुदि बे लोंनाय दैखौ बिथांमोना जगायनानै होयोब्ला मोजांसिन जागोन होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बे थावनियाव पिकनिक जानो फैनानै खोब गोजोननायखौ बिथांमोना फोरमायदों नैबे जिथु लावखार ओंखाम जाग्रा थावनि बेयाव लावखार ओंखाम जाफैग्रा दावबायारि बिथांमोननिफ्राय जों मिथिनो हास्थायगोन माबायदि मोन्दों बिथाङा नैबे बोसोर गोदानाव गोजोननाय थासारिखौ दिनै जिथु गोदान बोसोर माबायदि मोन्दों भैरबकुन्दआव गोदान बोसोरनि थाखाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां साबायखर बावनाय थाबाय दिनै भैरबकुन्दआव फैनानै बिराद मोजां मोनदों नायनो माबायदि मोन्दों जायगाखौ बिराद मोजां मोनदों आवगायनि थाखाय जायगाफोरा साखोन सिखोन जादों दायो सिगाङाव फैदोंमोन सिगांनि थाखाय फ्राय दायो बांसिन मोजां मोनदों दायो जों न'खरनि फैदों बे लावखार ओंखाम जाग्रा थावनिया बा पिकनिक स्पटआ फेमिलि फैनानै पिकनिक जाथावना थावनि नंगौ बेयो माने फेमिलिफोरनि आरो पिकनिक जानाय थावनि बयनिख्रुइबो मोजां थावनि आरो मा नुनो मोनखो बेयाव दै नुदों बेयाव जों आसामनि बर्डाराव मेघालय स्टेट आरो बेयाव हाजोफोरखौ नुनो मोन्दों आरो बेयाव माबाफोर उसुबिदा मोनदों नामा नोंथांमोना जेबो उसुबिदा मोनाखै पार्किं सार्किं मोजाङैनो दङ
बिथाङा दिनै फोरमायबाय बे थावनियाव भैरबकुन्द'आव बिथाङा लावखार ओंखाम जानो फैनानै दावबायनो फैनानै जोबोद गोजोननायखौ बिथाङा फोरमायदों बेयाव जेनिबो उसुबिदा जायाखै होननानै बिथाङा फोरमायदों आरो जों बिथांमोननि अनगायैबो गुबुननिफ्राय आं मिथिनो हास्थायबावगोन औ नंगौ नैबे रंजाथिलियाव रंजानायजों लोगोसे बे थावनिया जे जोंनि सुबुंफोरनो थाखाय थांना थानायनि मोनसे लामाबो मोनसे जानानै दङ दिनैनि दिनाव बेयाव फालांगि खालामनानै खमला फाननानै नारें फिथाइ फाननानै बैग्रि फाननानै बायदि बायदि मोनसे बेफार फालांगि खालामनानै बेयाव थांना थानायनि मोनसे लामायाबो बेयाव रांखावरि आरजिनायनि मोनसे लामायाबो बेयाव दिनै जानो थांगासिनो दङ दा बे समाव आङो मिथिनो हास्थायगोन जोंहा सासे बाजै खमला फानदों बैग्रि फानदों आं बिथांनिफ्राय आङो मिथिनो हास्थायगोन बाजै माबायदि जादों बेफारा मोजाङानो जादों मोजाङानो जादों नांदोंना नांदों मा फानदों कमला फानदों बैग्रि मिस इण्डिया बैग्रि आरो नै बैग्रियाबो मिस इण्डिया मिस इण्डिया आरो नैबे थाइलेण्ड आरो मिस्टार इण्डिया दंना गैया आरो नैबे बल बोग्रिनो बे बल बोग्रि बल बोग्रि माबायदि रायजो राजाफोरनि बेयाव अनसायनायफोरा मोजाङानो बेसेबां गोबाव जाखो बेयाव माबानिफ्राय डिसेम्बरनि खै तारिखनिफ्राय 25 तारिखनिफ्राय जानुवारि नैबे मागोनि सिगांसिम रां खामायनो हादों बेजों खामायदों लाब जादों जादों जानायालाय नंगौ बाजै बिथाङा फोरमायबाय बाजैया जे बेयाव खमला फाननानै मिस इण्डिया बैग्रि आरो बल बैग्रि फाननानैबाबो बिथांमोना न'खर सुंनो हानाय बेबायदि रांखावरि खामायनो हानायनि थासारिया बेयाव जादों होननानै आरो मुलाम्फा जादों होननानै बिथांमोना फोरमायदों बे समाव आङो दिन्थिनो खावलायगोन बेयाव गोबां फालांगियारि बिथांमोना दङ बाजैमोन मादैमोन बिथांमोना बेयाव नैबे लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव रंजाथिलियाव बेखौ फाननायनि गेजेरजों न'खर मोनसे सुंस'नायखौ जोङो नुनो मोननो हादों बेजों मुलाम्फा खालामनो हादों बेखौ जोङो मोनथिनो हादों आरो बे समाव लैहोर लैहोर लोब लोब मानसिफोरनि होंगो दोंगोखौ जोङो बे समाव नुनो मोनदों फिन खेबसेबाव इंराजि 2025 मायथाइनि गोदान बोसोरनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरनानै उदालगुरिनिफ्राय सुकुराम बर' बड'लेण्ड बुब्लि